हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों लोगोफोर नोंथांमोनहा NSP स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हासिगोन लायदे दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों गोनांथार आपडेट हरनो सानदों नोंथांमोना प्रि मेट्रिक स्कलारशिप पस्ट मेट्रिक स्कलारशिप फैसाखौ मोननो हासिगोनलाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ ईशान उदय स्कलारशिपनि जाय नोंथांमोना 80,000 फैसाखौ मोननो हायो दा बे फैसाखौबो नोंथांमोना मोननो हासिगोनलाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों गासिबो स्कलारशिपनि बागै आपडेट हरनो सानदों जोंहा अफिसियेलि आपडेटबो ओंखारना फैखादों आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा आसामनि ST स्कलारशिप दङ दा बेखौ आसाम सरकारासो फैसाखौ सेंसन खालामो नोंथांमोननो स्कलारशिप फैसाखौ होनो थाखाय दा बिनि थाखायबो जोंहा दायो फैसाखौ सेंसन खालामखाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना गासिबो भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननिसिम गिबियावनो दायो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्कलारशिपनि आपडेट साख्रिनि आपडेट आरो गोबां स्किमफोरनि आपडेट मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो ईशान उदय स्कलारशिपनि फैसानि बागै खोन्थाहरनो सानदों लोगोफोर जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोर माने 2024 दाथ' जोंहा 2025 जाबाय नालाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थांनाय 2024नि बे जेब्ला अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर जानुवारिसिम जोंहा एप्लाइ खालामनाय जादोंमोन नालाय ईशान उदय स्कलारशिपनि थाखाय दा नोंथांमोना जायफोर एप्लाइ खालामनायमोन दा नोंथांमोनाथ' फैसाखौ नैबे आगष्ट सेप्तेम्बर मासाव मोननो थांगासिनो दङ नाथायबा मोनसे खोथाखौ आं बुंहरनो सानदों जायफोर नोंथांमोना 2023आव एप्लाइ खालामनायमोन ईशान उदय स्कलारशिपनि थाखाय दा नोंथांमोना दाख्लैनो जानुवारि मासावनो फैसाखौ मोननो हादों दै दा बेहाय आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनायनि खोथाया बेनो जाहैबाय माने दानिया टाइम लाइनखौ इसां माने फल' खालामाखै दै स्कलारशिपनि फैसा सोनायाव दा ओरैनोथ' ईशान उदय स्कलारशिपनि फैसाखौ माबायावसो सोनांगौमोन सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर बे मासनि गेजेरावसो फैसाखौ सोयोमोन नाथायबा एबाराव मा जादों जानुवारि मासावनो नोंथांमोननिसिम ईशान उदय स्कलारशिपनि 80,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरदों बेंक एकाउन्टआव दा बेखौ नायोबा नोंथांमोननिसिम बुंहरनो माने बेखौ माने एग्जाम्पोल लानानै आं बुंहरनो सानदों आरो नोंथांमोना जायफोर ईशान उदय स्कलारशिपनि थाखाय थांनाय बोसोर माने नैबे जानुवारि माससिम जोंहा जोबथा एप्लाइ खालामनाय जादोंमोन जानांगौ ईशान उदय स्कलारशिपनि थाखाय दा नोंथांमोना जायफोर एप्लाइ खालामनाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन आगष्ट मासनिफ्राय लानानै डिसेम्बर मासनि गेजेराव नाथायबा थांनाय बोसोराव आगष्ट मासावनो फैसाखौ मोननो हादों दै जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामनायमोन दा बिनिखायनो नोंथांमोना बेखौ आसा खालामनो हायो आरो आगष्टनिफ्राय लानानै आंथ' आगष्टआवनो मोनगोन बायदि नोंथांमोनखौ मोनदों जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै ईशान उदय स्कलारशिपनि थाखाय रिनिउवालानो जा फ्रेसआनो जा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय नोंथांमोना 80,000 फैसाखौ नैबे आगष्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनि गेजेराव नोंथांमोना मोननायनि आसाया दङ एबा मोनखागोनखौ नोंथांमोना एसे सानना लानो हागोन जुलाइ मासावनो जोंहा मेरिट लिस्टआ फैयो दा बेथ' जाहैबाय ईशान उदय स्कलारशिपनिया दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै जोंहा ST स्कलारशिप पस्ट मेट्रिक स्कलारशिप प्रि मेट्रिक स्कलारशिप जोंहा मोननै दङ दा बिनि थाखाय जोंहा आसाम सरकारा फैसाखौ दायो सेंसन खालामबाय दै दा नोंथांमोननि फैसा सोनायावबो दायो टाइमलि जाला सिगाङावथ' नोंथांमोना माबायाव मोननो हायोमोन अक्ट'बर नभेम्बर बेबायदि मासाव जोंहा डेट होनाय दङमोन नाथायबा एसां मानि दायो टाइम फल' खालामाखै दे दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनायनि सिगाङावनो बेसेबां फैसा सेंसन खालामखो जोंहा आसाम सरकारा नोंथांमोननो बे स्कलारशिपनि फैसा होनो थाखाय आं बेखौ खोन्थाहरग्रोनो सानग्रोदों गिबियावनो दा नोंथांमोना नायनो हागोन जोंहा ST स्कलारशिपनि थाखाय आसाम सरकारा बेसेबां सेंसन खालामखोनो जोंहा दा बावैसो चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ माबायाव फेसबुकआव होदों आरो नोंथांमोना नायनो हागोन गासै 738 माने 738 कौटि थाखा बेनि थाखाय एल'केट खालामनाय जाबाय नैबे ट्राइबेल स्कलारशिपनि थाखाय माने ST स्कलारशिपनि थाखाय दै पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि थाखायबो प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखायबो दा नोंथांमोना नायनो हागोन प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय 5 कौटि थाखा एल'केट खालामनाय जाबाय बिनिफ्राय पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय गासै 680 करोड़ प्लास दा बिनि थाखाय सेंसन खालामनाय जाबाय दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा बे प्रि मेट्रिक स्कलारशिपआव जायफोर फरायसुलिफोरा जायफोर माने स्कुलाव फरायनाय नोंथांमोनाबो स्कलारशिपनि थाखाय गासिबो एप्लाइ खालामनो हायो नाथायबा गोबां मानसियानो नोंथांमोना मिथिया जानांगौ नोंथांमोना जायफोर क्लास 8आव फरायनाय क्लास 9आव फरायनाय क्लास 10आव फरायनाय क्लास 5आव फरायनाय नोंथांमोनाबो गासिबो प्रि मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दै दा नोंथांमोननि थाखाय जोंहा आसाम सरकारा 5 कौटि थाखा दायो सेंसन खालामखाबाय जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाथ' मोननो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय पस्ट मेट्रिक स्कलारशिपनिखौथ' नोंथांमोना मिथिखागौ जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायनाय जायफोर आन्डार ग्रेजुएसन खालामगासिनो दङ जायफोर पोस्ट ग्रेजुएसन खालामगासिनो दङ एबा जायफोर BEd खालामनाय नोंथांमोनाबो गासिबो नैबे पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि केटेगरियाव गोलैयो दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा दायो फैसाखौ सेंसन खालामखाबाय गासै 680 कौटिनि बारा
दा बिनिफ्राय दा बेथ' जाहैबाय जोंहा फैसाया दायो सेंसन खालामखाबाय दा नोंथांमोना फैसाखौ माला मोननो हागोन दा नोंथांमोना दायो फैसाखौ मोननो हानाय नङा दे जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै नैबे ST स्कलारशिपनि थाखाय प्रि मेट्रिक स्कलारशिपानो जा पस्ट मेट्रिक स्कलारशिपानो जा जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोननो थांगासिनो दङ फैसाखौ माला मोनगोन होनोबा नोंथांमोना सेप्तेम्बरनि मासनिफ्राय नोंथांमोना मोननायनि आसा थायो सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बरहालागै बे थाहैयो नाथायबा आंथ' नोंथांमोननिसिम दहायबो बुंखाबायानोसै जोंहा दायो टाइम लाइनखौ फल' खालामाखै टाइमनि सिगाङावबो जोंहा फैसाखौ सोदों दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ आसाबो लानो हागोन जुन जुलाइआवबो मोननोबो हागौ आगस्टआवबो मोननो हागौ दा बे खुनु रिक्सानो गैया आरो दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालाम गासिबो नोंथांमोना बे NSPनि एप्लिकेसन आइडिखौ लानानै गावबागावनो चेक खालामना नाय नोंनिया एप्लिकेसननि प्रसेसा माबायदि दायो कन्डिसनाव जाना दङ PFMSआवबो नोंथाङा थांनानै नाय नोंथाङा बे माबानि NSPनि स्कलारशिपनि फैसाखौ दायो मोनगोन ना मोनाखै जुदि पेमेन्टआ पेन्डिं जाबायबाथाय आरो सानना लाखादो नोङो बे स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थांगासिनो दं दा बेनिखायनो आं खावलायनाय थादों दे जायफोर नोंथांमोना स्कलारशिपनि थाखाय दाख्लै बावै थांनाय बोसोराव माने एप्लाइ खालामनायमोन स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना गासिबो PFMSआव थांनानै चेक खालामना नाय बिनिफ्राय NSPनि अफिसियेल वेबसाइटआव बेहाय फैनानै नोंथांमोना लगइन खालामना नाय नोंनि बे भेरिफिकेसन प्रसेसा मासिम थांखो जुदि भेरिफिकेसन प्रसेसा जोबजोब्बायबा अब्ला सानना नायदो आरो पेमेन्टआ जुदि PFMSसिम सेन्ड होननानै जुदि देखायबायबा स्टेटासाव अब्ला सानना नायदो आरो नोंथाङा माने थाबैनो मोनखासिगोन आरो बे NSPनि ST स्कलारशिप फैसाखौ दा बेनिखायनो आं खावलायहरनाय जादों दे नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो जोंहा एसेबां दायो टाइम लाइना फल' खालामनाय जायाखै स्कलारशिपनि फैसा सोनायाव दा बेनिखायनो चेक खालामना नायजोब नोंथांमोना गासिबो आरो दाथ' गोबां जों खौरां मोननो हादों स्कलारशिपनि दा फैसा सोनायनि प्रग्रेसा जागासिनो होननानै दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जादों नोंथांमोना चेक खालामना नाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामलायदो आरो बेबायदिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबोनो जाबाय गोजोन्थों।